খাজানি তাকুতে বকুশ মিয়া যে ইনসিডেন্ট রুমানি পৃথিবীর ইতিহাসেও আবহাওয়া ঘটনা খুবই বিরল ত্রিপুরানি ইতিহাস সালিয়া ভারতবর্ষের ইতিহাস সালিয়া পৃথিবীর ইতিহাসে আবহাওয়া ঘটনা ওদা ওংখা ওংয়া আবহাওয়া মাসিংসা ভাইকে ওয়ানা মাসিংসা आं मिया ऑब्जर्व खाइतो सोशल मीडिया बिसिंते आं नुगैतो मिया जाओरो प्रोग्राम खाइनाय मानि पाताल कन्या फाइनायनि प्रोग्राम दा अन्नानो लिडार संबुमा खुना थाइया पाताल कन्यानि थानि आनि बुखुक संतामो सान बरो एकमात्र बरो जस्टिस सानका तामो सानका आगि बरोनि थानि रां कालेक्ट खालायो जाति हादफानि बागै सामुं खालायनायनि बागै एनआरसी नि केस खाइनायनि बागै सीए नि केस खायनि बागै जे समस्त कालेक्शन खायमानि आबो नों खाया तिनि किफिलि थाङै तिनि बीजेपी हाबै थांमानि परे नों ओ रां रनो जोंनो किफिलि रदि आबो से साबले तामो बुल साका आं साव आरो 100 नि बिसिं 100% कारेक्ट नरनि थैनो कलम तैसनामै जे रां आजिमानि आबोनो पाताल कनाना डनेट खायमानि सारा त्रिपुरानि बर आबो शिव सारा त्रिपुरानि बर आबो सायमानो पाताल कनानि को इनकाम सोर्स करि फानो ब दिल्ली थाङै हटेल गाहाम गाहाम तङै ब जखन जाति हादफान बै सामो खायतो ब पाब्लिक स्पन्सर खायतो शिव नों आबो कन्टिन्यू खालिया डिसकन्टिन्यू खालाय नों ताबो बीजेपी नि दालाल लङै टक मा सिखाय खालायै बिसिं हाबै नों कक सानानजों नों सांजांनाय जवाब रदि आनि कक हायसि गुबुन नों रियलिटी तो हांगाय निनि शॉर्ट साहस तो हांगाय नों नामानि करि हांगाय नों मुर्तुर जवाब रदि तीनो जगह आं फायो आति फायो नर सुनो तो सायनबले साबनो सा एकमात्र पाताल कनानो सा ब नामानि तो आबुन बागैनो ब सानजां आ जगह तांगे आं बुखुक सनोबो नों हा याक्ति सानाना तांगनि हेरेसमेंट खायना आं तीनोर फाय खनाका से साबजना बुरिरक ताखोनो आन्डार ट्रिटमेंट आनि खाजानि बुखुक स आंनो तिनि कक सानानि मुजु जोंनो बुनानि जोंनो हेरेसमेंट खायनानि जोंनो हेनस्टा खायनानि आबो बरके बनि समस्या नाजलिया ताहुते बुखुक स जोंनो बरख निले खालिया खरचा बुरिनि ऊपर याक्ति सानानि बागै गोबां